नोंसोर सोर आरो मानो बेफोरबायदि बेंथेदों नों गावखौनो मा सानदों नोंथाङा गावखौनो एसेबां थिफुदला सानदों बाथ्राया मा गोराया जोंखौ बै टाउननि बिबायारिफोरबायदि सानदों नामा आंथ' नोंसोरखौ बिबायारि सानाखै आरो बिबारिबो बुङाखै बिदिब्ला नोंथाङा जोंनि बाथ्राखौ मानो लाखियाखै मा रादाय हेय नोंथाङा जोंनो 5 लाख रां होनाय खोथा होदोंमोन खोथाया मा जाखो मानो दिनैसिम गैया दिनै 2 दान जालायलांबाय रांखौ बिबानो मोनो नामा आंहाबो अफिसियेलि खामानि दं गोबां सल्भ खालामनांगौ जायो हेय नोंथाङा मा प्रब्लेम थाथौ आंनि प्रब्लेमखौ आं नोंसोरनो खोथानांगौ होननानै आं साना मानो आरो जेबो गोनांथिबो गैया गोनांथि गैयाब्ला जोंबो जोंनि टारगेटखौ ओरैनो होगारा नोंसोर साननानै नाय मोनसे समाव आङो गोबां दुखु जालानि गेजेरजोंसो बेसिम सफैदों जाय बाथ्राखौ बुङोब्ला नोंसोरनि गोसोआवबो दुखु नांगोन रांखौ आं होनो हाया ए मिस्टार नोंथांनि बे रामायण महाभारत जारिमिनखौ जों खोनासंनो फैयाखै नोंथाङा जोंनो बेगखौल'सो हरदो अब्लानो नोंनि गासै खामानिया सल्भ जागोन आरो जोंबो जोंनि थांखियाव आवगायलांनो हागोन जुदि हरनो गोसो गैया नङाबा नै नोंथाङा सल' खोन्थाबाय थानो ना नोंथांनि आखाइनि बाकसखौ जोंनो होनो गोख्रै आखाइनि बाकसखौ जोंनो हर ना जिउखौ गथायनो ना बाकसखौ होनो नांलाबाय सालाहो हेगार आंखौ लानाबाय ओइ बेगा हर ओइ सेंग्रा बेगा जोंनो हर नङाबा बाथ्राया गाज्रि जागोन सोर नोंसोरलाय बे बोराय मानसिया मानो बिदि खालामदों ओइ गथ' बेगा माबार हर आरो नों सोर बेगखौ आं नोंसोरनो गथायनो होनो हाया बेखौ दाहोफिननो फिसा बेखौ दाहोफिननो आं जायनि बेग बे मानसिनिसो होगोन आं ओइ जोहोलाव बे माला जोंनिखा जोंनो हर जोंनो बिसोर आंनि आखाइनिफ्राय जेब्लाबो मोननाय नङा बेहाय आंनि गोबां डकुमेन्टस दं बेगा हर नङाब्ला फिसा नों आंखौ दिनै रैखा खालामबाय सोर जाखो बिसोरलाय बिसोर लकेल दादा गुन्दागिरि आंनि इन्डास्ट्रियाव फैनानै बिसोर आंनियाव रां दाबि फैदों आं बोरै हरनानै बिसोरनोलाय फिसा बहा थायो नोंलाय आं बै खाथियावनो थायो अ
मुङा अख्रां सार अख्रां मोजां मुं मोजाङानो आच्छा नों बबेनिफ्राय फैदों औ ढेकियाजुलि आवजारगुरिनि आच्छा माब्लाबा जोंनो बेरायनो फै सारा बहानि आं नैबे खाथियावनो थायो एसे सिगाङावनो आच्छा आच्छा नों नैबे कार्डखौ लादो आरो माब्लाबा आंनि इन्डास्ट्रियाव फै बे फेक्टरिया औ औ औ बे आंनिनो नैबे औ जोंनि रौता ओनसोलनि सबसे बेस्ट राइन' रेस्टुरेन्ट जिराय जेरै मुं एरै समायना खालि नोंनि थाखायल' बुक खालामदों बेयाव रावबो फैया आरो रावबो गैया मा जागोन वेटार बेखौ जों लाना फैदो नों आंखौ मा सानो जोंथ' गोबां एलबाम सावथुन बानायबोबाय बेनि गेजेराव गोबाङानो मा बुङो जोंखौ मानसिफ्रा जोंखौ सन्देह खालामदों माथो जाखो मोजांसो हाथरखि नों औ आं नोंखौ बुंला आं हाथरखि नों आंनि सायाव फोथायनाय लाखि आं माब्लाबानिफ्रायनो अदेबानि नोंनि थाबायनाय खानाय बिलाइ बिरनाय मिनिनाय रैरुब महर आं माब्लाबानिफ्रायनो नोंनि बान्दा जानानै दं हाथरखि खालि नोंनि इसारा नांगौ अनसुला जाय बाथ्राखौ नों बुंनो सानदों आं बे बाथ्राखौ माब्लानिफ्रायनो बुंनो सानगासिनो दंमोन मोजां मोनलायनाया बेनो नामा हाथरखि मोननै गोसोजों मोनसे जानो हाब्लासो अनलायनायनि गोथार सैथोथिया जायो हाथरखि जायखौ आं जिउआव खेबसे मोजां मोनबाय बेखौ आं थैब्लाबो बावनो हाया हाथरखि हाब्रुआव फामि बिबार नों एसेबां गोथौ बाथ्रा बुंनो रोंगौ अनसुला वाह नाइस वान बेफोर गासिबो नोंनि अननायाव हाथरखि नों आंखौ बेसेबां मोजां मोनो अनसुला बुंस' हाया बे अख्रांनिख्रुइबो जौसिन बारनाय बारनिख्रुइबो गोबारसिन गोथौ लैथोनिबो थौसिन बेबादिनो थानो लुबैयो नोंनि अननाय मोननानै अराय जिउ जोबजासिम सुखु दुखु रायजो जालांनो I love you हाथरखि I love you too
सारा दङ ना? दङ। औ गाज्रि मोनाब्ला अन्नानै एसे थिखोनानै हरनो हागोन नामा ससमाखौ? मोना मोना मानो गाज्रि मोननो? गुड बय। औ पापाखौ नांगौ नङासै नोंनो? जिराय। औ सोर जाखोबा? सारा आंखौ लिंदोंमोन ड्राइभार नांगौ होननानै। बुंदोंमोनथ'। नों जिरायथ'नाय। जागोन दे मेडाम। हाथरखि थांनाय पापाखौ लिंहैनाय दुगैदोंमोन बियो। मबाइलफोरखौलाय माथो लायो? जालायबाय बिनिया। थांनाय खिन्थाहैनाय। र' नों जिरायथ'दो। औ पापा जोंहानाव सोरबा ड्राइभार गोदान फैनांगौमोन नामा? औ सफैबायमोन बियो। औ औ दे। औ हेलौ अनसुला। बायगरा बेयाव बुङा दे। रावबो गैया? औ जोंहानाव सासे ड्राइभार गोदान फैदों। मा? नङा दे दोनबाय दे। बाय। गोदान ड्राइभार फैदों होननाया नोंथां नामा? औ औ औ मुङा मामोनलाय? अख्रां। अख्रां। बाह जोबोद समायना मुं। नाथाय मानसियासो नंगौना नङा मोजां? नों गारि सालायनो फैदों मोजां जादों मोजाङै सालाय। नाथाय बे न'खराव बारसे समायना बिबार दङ जाय बिबारनि बिगोमाया आं। सिख्ला मानसिनि गोसो बिनि गोसोखौ सालायनो दानाजा आरो बिनि सायाव नोजोर दाहो। बे बिबारनि मुङा हाथरखि आरो नों अख्रां। हाथरखिनि गोसो रायजोखौ गोबानो दानाजा। आं अनसुला अदेबानि हाथरखिनि अनसुला। बुंनायखौ फालियोब्ला नोंनिनो मोजां जागोन, फालियाब्ला मा जागोन आं बुंलायनांगौ दं होननानै आं साना। मिथिबाय? अख्रां औ गोबाव जिरायनांबाय। जिराय जिराय। लामाफ्रावथ' जेबो प्रब्लेम जायाखै? गैया सार जेबो जायाखै। आदसा नों दा बेगेन बेगेस ना? नंगौ सार। आदसा मोजाङानो जाबाय। नोंनि डिउटिया गोबां नङा। सार आं मा बाथ्रा फालिनांगोन? नोंनि खामानिया जाहैबाय आंखौ इन्डास्ट्रियाव दोनहैनाय आरो आंखौ लाबोनाय। खायसे खामानिखौ आं नोंनो उनाव फोरमायनानै होगोन। थ' एसे सिङाव रायलायहैनि, आंबो एसे खामानियाव थांनांगौ। फै। जिराय। अख्रां नोंखौ आं लोगो मोनजेननायनिफ्रायनो माबा गावनि सायाव आंहा नोंनि सायाव फोथायनाय दं। बेनि थाखाय आं जोंनि न'खरनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनोसै आं, नों गाज्रि मोनाब्ला। जोंहा बे न'खराव रावबो गैया। आंनि बिसि आरो फिसाजो हाथरखि। आं जाबाय स्टिल इन्डास्ट्रिनि मेनेजार। आंबो डिउटियाव थाङो। बिजिया सफैनायनि सम थि गैया।
सप्ता खनसे मास मोनसे शुटिंआव थाहैयो बायजोआव जों दुगाना दिन्थियो गंसे समायना हाइ-फाइ नखर नाथाय आंहा सिङाव गोजोनथिनि आंखाल बेफोरखौ गोरबो सिङाव लाखोमानानै बिलिन सुयो आं गोजौसिम बिरखोलाबायो जायखौ नुना सिख्रि मानसिफ्रा बाबा हाइ-फाइ फै अनसुला पापा रिहार्सेल एसे दंमोन थाङै थाब फै बाय पापा बाय आंकोल बाय नै दा बिसोर ओंखारलांबाय माब्ला सफैफिनगोन बेनि सम थिग गैया गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा बुंनो हागोन नामा सार बुं मानो गाज्रि मोननो सारनि बेंथाया गुरुन्दाय जादों नामा बेंथेनाय बुंनायनिख्रुइ बेंथे जादों होननायासो ओंथि गोनां जागोन जानांदों होननायनिख्रुइ जादों होननायासो ओंथि गोनांसिन बिमानि बाथ्रायाव फिसाजोआ येस येस फिसायनि बाथ्रायाव बिमाया बाप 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 आंनि बाथ्रायाव न' न' थेवबो बे नखरनि बिगुमाया नोंथाङानो सार बे नखरनि बिगुमाया आं नंगौबाबो नङा सानसे समाव स्टिल इन्डास्ट्रिनि आं मेनेजारमोन बिगोमा हिसाबै आं स्टिल इन्डास्ट्रिखौ आं सालायोमोन इन्डास्ट्रि बिगोमा थैखांनायनि उनाव बेनि फिसा मोदानसिखौ आं हाबा खालामो बेनि थाखायनो बे नखरनि मेन सुप्रिम पावारा आंनि आखायाव गैया दा आं नोंनो नखरनि गोबां बाथ्रा बुंबाय बेफोरखौ आं माब्लाबा उनाव बुंफिनसिगोन नों जाबाय दुखुनि समाव सुखुनि समाव नों आंजों रायज्लायनांगोन नों ड्राइभारब्लाबो नों जानांगोन आंनि फिसा महरै अख्रां सार फै आं नोंनि रुमखौ दिन्थिहैनि फै अख्रां जावलाब जिराय जिराय सार माबा माबिसो सिमाव नुलायलांदों सेकेन्ड ग्रेड ससियेल वर्कार नालाय रायजोनि माबा माबि खामानि मावनाय सिमाव जिराय दे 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 आच्छा सावलाब औ सार नों बेहाय बेरायनो फैनाय थांखिया सोरजोंबा बाथ्रा दंमोन नामा रावजोंबोथ' ओरै गैया सार सेकेन्ड ग्रेड ससियेल वर्कार कालचार लाइननि मानसि नालाय फैबाय आरो ओरैनो टाइम पास खालामनो दे हामदों दे आच्छा सावलाब नोंदि कालचार लाइननि मानसि बुंदों आच्छा नोंहा मा रोंगौथि दं गोदो सार बैसागुआव आं बोसोरथाम खावां दामबाय आच्छा साननैसो सिफुं सुबाय औ आरो साननैसो मिउजिक स्कुलाव थांदोंमोन आङो भकेलनि थाखाय बोसोरथामल' जथा दामदों थारला बोसोरथामाल' जाबावसै भकेलनि क्लासाव साननै थांदों सार आच्छा मा रोंगौ नों बेखिनियाव दिन्थिनाय आंनो एसे एनै सारेगामा बोनो रोंगौ सार रोंनायालाय सारेगामा रोंगौ देनाय रोजाबनायसो देनाय कुमार सानुनिखौ सार नों जा गोसो जायो बेखौनो रोजाब एसे गारांफ्राबो बोराय दबबाय नालाय सार एसे आरो मोदोम आथिं आखाइखौ समाव मोनाबा गारमाया थांनो नागिरा आंना सार देनायसो देनाय सारेगामा रेगामा कामा तामा फा सा जोबोर मोजां मोनलै सार मा आं जादो बोसोरथाम जथा दामनाय हाथरखि आयासो खोनाबाय नामाब्रा बिसिना मालाय गोदैथार गाराङा जेखियानो जादोला सावलाब नोंथ' मोजाङाबो नेंबाय औ सार थु दायनियाव एसे साहा लोंनोसै मोजां जायो आरो गोदै गोबाबफोर मोनोब्ला फै सारमोननियावथ' दाउफ्राबो द्लाम दंखायो फै सावला फै बानायसो बांबुला ओइ दाउखौ मासे हमना दोनलै जिराय
नोंबो डेन्जार बुस्थु दे सावलाब मुङा जेरै सावलाब थारैनो सावलाब मार नों मानसिया मेजेम गोनां बुस्थुसो आंबो सार सार माबाफोर खामानि दंमोन नामा अ ओइ नों साहा एसे फुदुंहैनाय जागोन सार अख्रां दङ ना दङ आंखौ लिंहरदो होनना बुं जागोन सार ओइ ओइ कालचार लाइननि मानसि खौराङा गाज्रिदाय नङा मेडाम हिनजावसानि गोनां मानसि उन्दैजों थाफाबा गेदेरा गाज्रि मोनो गेदेरजों थाफाबा उन्दैया गाज्रि मोनो ओंखायनो गैयाथाय गैया सासे जाबदेरबावनानै साथाम खालामनो नागिरदों आङो मेडामनि सिनेमानि मोजां गाज्रि खौरांखौ लानो फैलायबाय कालचार लाइननि मानसि समफोर आउटडोर शुटिं दं दिनै एसे ट्रायल दंमोन डिरेक्टरा सोलाबानो जायाखिसै अ सार मा मुं नोंनिया अख्रां मेडाम अख्रां बा मुङा मोजांथार माथो नाथाय अख्रां बादि जानो हानायासो कारेक्ट हा बेसेबां फरायदों नों एसेल' फरायदों मेडाम जेन तेन मेट्रिक पास दे जागोन दे मोजाङै सोलिदो साया जाबाय नामा सार लोंहैग्रोनोसै नामा गांथाबथारदों बाम्बुला ओइ बांबुला बोरो साहायालाय साहाखौ दाइनियाव लाना फैनाय आच्छा सावलाब थु सिङाव लोंहैनोसै दे थुदो थांदो होमबा दे लानानै थां मा नों साहा लोङा नामा आं लोंला मेंनाय मोनसोदों आङो बेबायदिनो मोनजाबाय थाथोलै सर I am second grade social worker न'खरनि मानसिफ्रा खिन्थु कालचारनि मानसि गोजा थेवबो मेडामा लाइन मारिनो नागिरो आरो सोरजोंबा बानायसो मोदानस्रि अख्राङा गथ'आ जोबोद मोजां नुनायावबो मोजां हेन्डसाम बय नोंसोरनि सिनेमाफोराव समायसिगोन ड्राइभारनि रलाव खोनाबायना समफोरनिफ्राय आउटडोर शुटिं दं लकेसना शिलंआव खमैबो सानबा आंनि सदा हेभि जागोन दे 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 बे खेबाव एवार्डफोर मोनबाय खोमा मा बुङो नों आंखौ इनसाल्ट खालामदों न' डार्लिं आं नोंखौ मानो इनसाल्ट खालामनो नों आंनि बिखा बिख्लो बेसे मोजां बेसे समायना नायनोबो मोजां नों बादि एक्ट्रेसनि फिसाय जानो मोनाखि आं दे खं खाफाल गोनां थुदो मोदानस्रि ओंखाम जाहैनोसै थुदो
दा ओंख्रियाव होदलागासिनो मोननायबा हामगौमोनहाय जेबो गैयाबा खुगाखौनो सावग्लिबाय थागोन न'नि मानसिखौथ' संनानै जाहोयो र' गावनिखौसो माला मोनगोनथाय गिदिर गिदिर हायना होगौमोनहाय आं गैया रावबो सौग्राव फैया मालायफोरखौ सोंफैनाय खोनायोब्ला सोरखौबा हाबा हरनाय खोनायोब्ला आहासो बिखा ख्लाब ख्लाब मोनो बेखौनो सानफ्लांबाय थायो आङो से नम्बर जिंगाया बेनोहाय आंना कलेजफ्राव थांनो मोननायमोनब्ला लिपस्टिक जिन्स लंपेन्ट गाननानै सेंग्राफोरनि खाथि खाथि लाइन मारिनो हागौमोनहाय दा कलेजावबो थांनो मोनासै खाफालावनो लिरनाय गैया खोमा आंनियाबा सोर जागोन है फाग्लि मानसि गोसा बुयै बेलाय फैदो फै नै बेयावनो गुनोसै खबाइफ्रा खादोहाय औहाय दे गिदिर गिदिर मोनबा हामगौमोन लायो दैयाबो गोथौद्राय खोमा मागुर मोनथोंहाय मागुर मोनथोंहाय एसे इन्जय लालांनि र' जोमै गैया गारा मानि मोफ्लामनाय बेलाय जोमैयानो गैया हा मानि अखा मोफ्लामनायसै बेलाय जोमै गैया गारानो आयै नाया गिदिरथारमोन आयै अखा मोफ्लामनायखाय गलबदों खोमा आयै गेदेरथारमोन लायो जेखायाव गाखोमोनबा हामगौमोन लायो आयौ मोरोना फा हा फानस' बोखारबाय फानस' रैखा खालाम फाननि मा जागौ बेलावखौ गियो सोरबा बोखारबाय सर दङ खाथियाव मा जादों आदा फानस' बख' बोरो फानस' बहन ए बेलावसो बेलावखौ एसेबां गिया आदाया आंखौ हरनाय बेलावा नोंनि सिफियावसो हाबफैबाय बबेनि जाखो आदाया टाउननि दां आदाया टाउननियानो आं बेनिखायनोथ' फानस'आ जाबायमोन बबेयाव थांनो फैदों आदाया गोजोनपुराव थांनो फैदों आमाइमोन दङ गेजेर फरायसालिखौ आमाइमोननाव थानानै फरायदोंमोन आं आदाया गाज्रि दामोन मोना मानो मोननो बुंनो थाङोब्ला दाया आंनिसो मा आं खुबैहरनाय हाथरासो गलबदोंमोन ए होमबा ना गलबनायाबो ए बिदिसो
टाउननि आदाया अखा मोफ्लामग्रा गलबग्रा बिदिसो सिख्लाफोरनि गोसोखौबो माथो गलब होनो हायो मोफ्लाम होनोबो हायो होमबा नोंसोरनि मुङा आंनिया दुब्लि आंनिया लाबारि मोजां मुं टाइटेलफोरखौ नांलायाबाबो जागोन ना आदा जागोन आदानियालाय आंनिया अख्रां बा मालाय आदानिया मोजांथार माथो मुङा मानसियाबो साबथारनायजों आं मोजां नंमारगौ ना मेगनजों मेगन नायलायलायनो बोरैबा मोनलायलायो साइज गोनांखाय आदाया गाजाथार माथो गाज्रि मोनाबा फंसे बाथ्रा बुंगौमोन आङो बुं मा बाथ्रा आदाया जों सानैनि फट' खेबा फट' मानो गड र' केमेराखौ बावदोसो आं गड चार्जानो गैला मा बेटारि गैला दहाय बिदिब्ला खालामफ्लादोसोमोन आं नोंसोर थादो दै रायज्लायनोनो अहायाखैमोन आंहा उनाव माब्लाबा लोगो मोनफिनगोन बाय दे बिदिब्ला लाबारि नों मा एसे मोजां मोजां बाथ्रा बुङो गोसोआव नांनायनो हायोब्ला बमब्रायनांगौहाय टाउननि सेंग्राफोरखौ आब' दुब्लि दिनैनि बे जाथाया सिनेमा बायदि जाथारदोंना आब' चान्स मोनसे होबाय दे नोंसोरनो चान्स आं बेलाखौ बिथिंजाय खुबि हरामोनब्ला बेनि गस्ला सिफियाव हाबफैयामोन बेनि गस्ला सिफियाव हाबफैयामोनब्ला नों बोखानो मोनगौमोन नों बोखायामोनब्ला मेगनजों मेगन बिदि नायज्लायनो मोनगौमोन बोरैबा मोनलायदोंमोन दै मानो बिदि नायलायनायबा आंहासो मोदोमा कारेन्ट शट जानाय बायदि जालायदों नोंहा थादो आंहा थांसै आनै सफैबाय हाब माथो मैया फैनो होननायालाय फैयासै दे एसे असुबिदा जादों आनै हायावलाय मानोथो जिरायखो चेयाराव जिरायदो ना आनै आमायालाय बहा थांखो दंमोन दासो अबाव थांखोथाय नोंखौनो रायखांबाय थादोंमोन दिनैबा फैगोन ना फैया होननानै ना दिनैबो फैनायसो नङा नामा होननानै लोगो सासेनि बार्थडे दङमोन ब्रा ब्रा हर थानो थिननायखायलाय फैनो हायासै दे आथिं आखाइ सुना लाहैग्रोदो आमाय दे जागोन दे अख्रां नों गारि सालायनायजों लोगोसे गावनि खामानियावबो आवगायलांनो नाजा आंहा नोंनि सायाव फोथायनाय दं नों दि डिग्रिखौ कमप्लिट खालामबाय बेफोर गासैबो नोंसोरनि अननायाव आमाय जोंहा नोंनि अनगा रावबो गैया बे न'खरनि मान सन्मान लाखिनांगोन नोंनो सोलोंथाइजों लोगोसे नोंनि खामानिफोरखौबो मावलां आमाय गाबोन आं गुवाहाटियाव थांगोन रां एसे गोनांथि जानो हागौ दे आं मायबा मोनसे खालामगोन आमाय आं एसे गामिथिं थांना फैनि गामिफोराव थांनानै जानला मोनला बाथ्रा दारायलायहै आथिखालाव मानसिफ्रा बारा मोजां नंला गावनि होननानै रावखौबो फोथायनो हाया दे थां थाब फै जागोन
सार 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 गैया नामा सार सार सोर जाखो औ सार खुलुमबाय सार आंखौ सिनायाखै नामा अ सिनायाखैथ' सोरबा जाखो अख्रां सार अख्रां अख्रां औ आंनि मुङा सिगां अनलामोन सार अनलानिफ्राय अख्रां अख्रां गोसोआव गोग्लैयाखै ओहोथ' क्लासनि मादाव बयनिख्रुइबो गाहायसिनमोन आं सिनि सानजाब सिनि सानजाब सिनि बेसेबां जायो बुंलाय अनला बेसेबां जायो बेसेबां 16 जायाखिसै एसेबां फोरोंबोबाय आं नोंखौ न'आव फरायोना फराया 4 थाखोआव फरायनानैबाबो बे अंकखौ नों दाबो हायाखै एसे गोरलैखौनो हायाखै बेन्चआव गसं खोमा खेब ओहो अख्रां बै अख्रां बयनिख्रुइबो फरायसानि मादाव गाधासिना उनावहाय बेनो सानखान्थियाव बांसिन नम्बर मोननाया औ सार मिथिबाय दे मिथिबाय नों एसेबां देरबायदि औ सार नों दा मा खालामना दं अख्रां आं MA खौ कमप्लिट खालामबाय सार मोनफा मोननै इन्टारभिउ होना दोनदों आं गारि सालाय सार माने ड्राइभार औ सार औ आंनि खुलुमनायखौ नाजावदो सार जागोन फिसा जागोन गोजौ थाखोसिमहालागै फरायनो हाबाय नोङो आं जोबोद गोजोनबाय फिसा बेफोर गासैबो नोंथांमोननि आसि थुयै थुयै फोरोंनायनि फिथाइ सार फरायसाहा नाजानाय गैयाब्ला फोरोंगिरिनि फोरोंनायजोंल' जाया अख्रां नोंथाङा बै समाव गोजा मेगन दिन्थियामोनब्ला खोमा हमना बेन्चआव गाखोहोआमोनब्ला जानो हागौ थाखोनि मादाव दिनै आं बयनिसायबो गाहायसिन जाना थागौमोन आं दिनै मोनदांबाय सार अख्रां दुब्लि आइ नुबाय आंनि फरायसाखौ बे दाहारखौ आं माबोरै सुफुंनो हागोन सार गुरुखौ गोजोन होनो हाब्लानो दाहारखौ सुख'नो हायो अख्रां सार आलासिखौ जिरायनो होबा जागौमोन नामा फै अख्रां जिराय अख्रां फिसा जिराय आफा नों बेयावनो जिराय आदाया बेवहाय आं लोगोनाव फैदोंमोन सानबाय आं सारखौबो एसे खौरां लानानै होननानै नोंसोर सानैबो सिनायलायखायोमोन नामा दहाय लामायाव लोगो मोनलायदोंमोन सानाखैमोन आं बै न'खरनि होननानै BA पास खालामनानै न'आव ओरैनो दंथ'यो दिनै बिनि थाखायनो आलासि फैनो गोनां दं नंगौ नामा सार गथ'आ नायनानै थांखांबाय BA पास खालामनानै दङ न'खरा मोजाङानो आं सानो बे खेबाव गथ'नि हाबाया जानांगौ बिनि सिगां मोनथामसो हानजाया नायनानै थांखांबाय नाथाय बिसोरनि गुवार आखाइ फोलावनायखौ आं फोलोमनो हायियाव हाबानि रादाया फेलें जानानै थांबाय माबादि रादाय सार सोरबाबा रां सोरबाबा हा-हु सोरनोबा गारि मटर सोरनोबा हाबानि खरसा बेफोरबायदि नांगौ दुबुलि आइ अख्रांखौ न' सिङाव जिरायनो लांदो फै आदा बुंसारगयारिनि न'आ बेनो नामा नङालायनो बुंसारगयारिया नोंथाङानो नामा आंनो खुलुमबाय दे खुलुमबाय फै जिरायहैनि
जिराय नोंथां जिराय आदा दाखालि बे नोंसानि फिसाजोखौ नायना थांनाया दिनै खौरां होफैनो गोनां नङामोनलाय नंगौ नङालायनो बाथ्राखौ आंखौनो खोन्थानो फैनो होदोंमोन एसे सिंनि बाथ्राफोरखौ माबा माबि सावरायनायफोरखौबो सावरायलांफानो थाखाय आंखौनो दैथायहरखादोंमोन नंगौ नामा ओइ दुबुलि आइ नै आलासिया सफैबायानो न'खराव गोन्दा गोन्दी मानसि गैया हामदों बे न'खरनि बिजामादै जानोलाय सेकेन्ड ग्रेड ससियेल वर्कारनि मानसि आंहाबोथ' गोसो दंबावो नोंथाङा फैदों मोजाङानो जाबाय दुबुलि आइ साहा लाबोदो आंनि सिनायथिखौ दा आं होदिनि बै न'खरजों आंहा जाथि खुरमानि जेबो सोमोन्दो गैया सोमोन्दोआ जाबाय खालि थांलाय फैनायनिल' नाथाय गोथौ फोथायलायनाय दङ नङाब्ला बेबायदि खामानिनि थाखाय आंखौ थिनहरामोन आदा दानिया फैदिनि आंनि गुबै सिनायथियाव आंनि मुङा जाबाय सावलाब नार्जारि खुलुमबाय दे सेकेन्ड ग्रेड ससियेल वर्कार कालचार लाइननि मानसि सारिगामाबो बोनो रोंगौ आं आदा साहा लोंदो दे गथ'आ बेनो बेखायनोथ' बासिनो हानायनि जायगा गैया होनना बुंदों साहाखौ हले ख्लाब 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 गांथारदों आं आदा दाथ' नोंसोरहा उसुखुथु जाबाय दं गोसोफ्रा खौरांखौबा मा लानानै फैदों नङा होमबा बे सावलाब नार्जारिया सेकेन्ड ग्रेड ससियेल वर्कार कालचार लाइननि मानसि कालचार लाइननि मानसिया मालाबाबो गाज्रि खौरां लानानै फैया आदा खौराङा मोजां थां आइ गय लानानै फै नाङा बे सावलाब लावजारिया माबा नार्जारिया जाया गय सोबा बिरि सिगारेट बे खाफालाव दिनै जानायनि थाखाय लिरनाय गैया आदा मन्थ्रि फैगोन गांसे आर'जलाइ होदों आङो बे आर'जलाइयाव सिगनेचार होथारनांगोन फंथामसो बाथ्रानि थाखायल' आंखौ थिनहरदों नंगौ नामा नोंथांनि ग्रिन सिगनेल मोनबानो फाइनालनि थाखाय बिथांमोना फैसिगोन बेखौ दासो नुबाय खुलुमबाय आलासि मोनसे समनि आंनि फरायसा आच्छा बावैसो फैदों नायनोथ' समायना बुंनो हरनाय फंथाम बाथ्राखौ बुंलांसै आदा गोरलै बाथ्रा ओंखाम जानायाव दै लोंनाय खिनायाव हासुनाय से हाबाया फैगौ बैसागो दाननि बा नङाबा 20 खालाराव